हेल' गाइस लावथि फारसे फैगासिनो दङ जोङो लावथियाव नायलांबाय थाबानो जाबाय। हाय गाइस निउ इउटुब ब्लग जों दा राजिब चेनेल ब्लग एन्ड बिन'द चेनेल ब्लग खालामना हो थुस्लाजोबना हो। दंफैयो जोङो अबेहाय लावथि गेटआव दंफैयो। नायलांबाय था लावथि गेटखौ जों देखायलांबाय थागोन। नायलांबाय थाबानो जाबाय। देखायजेनबायबो नायनानै लादो नै लोगोफोर जायफोर लावथिखौ नुफेराखै लावथि होननायल' खोनायो नुफेराखै फैनानै नायफैनो हागोन। नै माबायदि लावथि गेटआ नुबाय माबायदि नै गथ'फोर दङ बैहाय नाबो बिराद हमलाबायदों नै ओहाय पिकनिक जादों नै पिकनिक ओरैहाय नै गोजौआव बिराद बायदिसिना दङ जन्त्रफुरथि कानेक्सन जोब बियो दैजोंनो फैगासिनो दङ। कारेन्ट दिरुनोलै बैथिंसो कारेन्ट दिरुनग्राया बैथिं अफिस दङ। थाङालै नाङा डेन्जार चल ओरैथ' हरफिनदो। बेयावनो नोंथांमोना फरायनानै मोननो हागोन। सम्पाबति इरिगेसन प्रजेक्ट माखासे नुला अखाजों माबाजोब्बाय आरोना। नैबेलाय नै नुबायना बेनो आरो बर्डआ लावथिनि बर्डआ नैबेलाय लावथि गेट नायनानै ला ओइलाय गेटआ गोलावथार सार्भिसमेनफोर थायो ओरैहाय थायो सार्भिसमेनफोर। नैबे मोनसे गेलेग्रा सालि लावथियावबो गेलेग्रा दंलायो र' नुबाय दैया नुबायना लावथि दैया ओइ जाहैबाय गेट आरो नैबे गेलेग्रा सालि टुरिजम डिपार्टमेन्ट नुबायना नायनानै ला। नैबे जाहैबाय गेलेग्रा बिराद मोजां गेलेनो हायो बाहाय नै गथ'फोरखौ लाबोनानै गेलेफैहोनो हागोन। बिराद मोजां दुद्रुख्लायग्रा माबा माबि दङ।